So hello guys, गोजोन मोनाबिलि, happy evening. आं बे भिडिअखौ एडिट खालामाखै लोगोफोर जुदि माखासे इम्पोर्टेन्ट सानदोंब्ला नोंथांमोना बेखौ नोट डाउन खालामबानो जाबाय आसामनि बाहेरायाव थानाय सुबुंफोरा बेखौ नोट डाउन खालामना लानो हागोन मोनसे मोजां खोथा बिसोरनि थाखाय आरो बिनि गेजेराव निजामुद्दिननि माखासे रिलेटेड बाथ्रा आरो बिनि गेजेराव ग्लबेलनि आरो जोंनि भारतनि सिंनि माखासे बे जेसेबांखिनि साग्लोबना थाबाय आरो आसामनिनो माखासे इम्पोर्टेन्ट खोथा स' फार्स्ट स्टार्टिं आं आसामनिफ्रायनो बुंनोसै बिनि उनाव जेराव ग्लबेल आरो माने भारतनिबो थांगोन मिथिबायना स' आसामाव दायो जाय निजामुद्दिननिफ्राय रिलेटेड जानाय बाथ्राया जाहैबाय कि जाय मानसिफ्रा मुस्लिमफ्रा एरिया माने दिल्लीनि एरिया माने निजामुद्दिनाव थांदोंमोन बेयावहाय माखासे भाइरास लाना फैदोंमोन बेखौ बाथ्राखौ गासिबो मिथियो नङा होमबा स' बिनि गेजेरावहाय माखासे गोबां सुबुंखौ मोनबाय बिनि गेजेराव नङा होमबा बेयाव निजामुद्दिननि रिलेटेड दायो गासै 34 सेम्पल्स दंबावो होनना बुंदों जेसेबांखिनि टेस्ट खालामखांनानै मोनखांनानै बिनि गेजेराव दायो मा रिमाइन्ड 34 सेम्पल्स जुदि बेवहाय गैलाबाथाय बेयाव निजामुद्दिननिया गैथ'ला बायदि आरोना जुदि दङब्लाथाय बेवहाय टेस्ट पजिटिभ मोनोबाथाय पजिटिभ मोनबायसै आरोना आरो बिनि गेजेराव फिर आरो टेस्ट खालामफिननाय गुबुन आरो जाबावगोन आरो जागायजेननाय जाबावगोन आरो ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बुंदों किडनि जायफोर मानसिफ्रा बे आसामाव थानाय मानसिफ्रा सोरबा किडनि फेल जानाय किडनि बेराम जानाय किडनिनि बेराम जानाय केन्सार बेराम जानाय नङा होमबा बिसोरनो आसाम सरकारा 25,000 रां होनो आखायाव लादों आरो बेखौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामनांगोन बिथांमोनजों नङा होमबा आसाम केयार स' नोंथांमोना निउसखौ फुरा नायदोंब्लाथ' मिथिखाबायानो जानांगौ ओमफ्राय बेवहाय गासै 25,000 रां बिनि गेजेराव मानसिफ्रा खायसे मानसिफ्रा जायफोर मानसिफ्रा फिल खालामदों टटेल एमाउन्ट माने पिपल माने जेसेबांखिनि फिल खालामदों बेवहाय एप्लिकेसन होदों बे जाबाय 919 ओमफ्राय बिनि गेजेराव टटेल भेरिफिकेसन जाबाय 213 भेरिफिकेसन खालामनो थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारमोनहा बेवहाय मोनसे मा दोनदों डिसि दोनदों मिथिबायना बिसोर बेखौ सब भेरिफाइ खालामजोबगोन भेरिफाइ खालामनायनि गेजेरावसो बे नंमारगोन नंमारा नङा होमबा ओरैनोथ' जानला मोनला फैसा हरनो हायाना नङा होमबा स' बिनि गेजेरजों डिसि दोनदों बिथांमोना स' बेवहाय 919नि गेजेराव एप्लिकेसन होनायनि गेजेराव बे किडनि आरो केन्सारफोरनि थाखाय आरो 25,000 बिथांमोना दा डिस्ट्रिबिउट माने सरि डिसबार्स खालामसिगोन आरो ना माने ट्रेन्सफार खालामसिगोन आरो ना दायो माखासे खालामबाय होनना बुंदों प्रेस कनफारेन्सआव ओमफ्राय बिनि गेजेराव दायो आसामाव गासै माखासे गोबां सुबुंफ्रानो डनेसन होदों माने आसामनि बे कभिड-19खौ माने फेस खालामनो थाखाय प्रब्लेमखौ फाइट खालामनो थाखाय नङा होमबा माखासे पुन्जि जमा खालामदों बेखौ डनेसन लादों कन्ट्रिबिउसन लादों बिनि गेजेराव दासिमहाय आं गोबां मानसि जाबाय बाट आं डाइरेक्टलि एमाउन्टखौल' खोन्थानोसै 91 crore बारा जाबाय होनना बुंदों दायो गासै ओमफ्राय माखासे गोबां फेसिलिटि जोंनि आसाम गभर्नमेन्टआ माने बानायगासिनो दङ प्रभाइड खालामगासिनो दङ डेभेलप माने बिनि सायावहाय गोख्रों स्ट्रं फाइट नांनो होननानै नङा होमबा स' नोंथांमोना माखासे बिनि सायाव मिथिबाय स' दायो आसामनि माखासे बाहेरायाव थांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां बाथ्राया बेनोखि सिगाङावहाय जायफोर मानसिफ्रा हेल्पलाइन नाम्बाराव कल खालामदोंमोन बिथांमोनहा मददखौ मोनखादों एसे एनैया अके मददखौ मोनखादों बाट दायो मोनसे हेल्पलाइन नाम्बार डाइरेक्ट दिनैनिफ्राय मोनसे कन्टेक्ट नाम्बार होबाय डाइरेक्टलि बेवहाय नोंथांमोना कल खालामनो हागोन आरो बिनि जरिये नोंथांमोननि डेटा आरो बिनि गेजेराव नोंसोर बबेयाव दङ बेखौ कालेक्ट खालामगोन स' नाम्बारखौ आं खोन्थागोन नोंथांमोननि बिनि सिगां खोन्थानि नोंथांमोना बे नाम्बाराव जुदि कल खालामोना अब्ला बे नाम्बाराव कल खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननियाव मोनसे मेसेज मोनगोन माने मिस कल सिस्टेम बायदि नोंथांमोना रायलायनो मोना दै ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बेयाव बुंगोन 48 आवार्सनि गेजेराव नोंथांमोनखौ जोङो माने कन्टेक्ट खालामफिनगोन स' बेयाव फना दानसिगोन आरो दै कन्टेक्ट खालामफिनगोन होननानै बेवहाय बिनि उनावहाय दसे थानानै मा फैसिगोन नोंसिनाव मेसेज फैगोन रिप्लाइ बिसोरनिफ्राय बेयाव लिंक फैगोन बे लिंकखौ मा खालामनांगौ नोंथांमोना लिंकआव थांनानै नोंनि नेम आरो नोंनि बेंक रिकुवारमेन्ट बेवहाय जि नांगौ जेरै हमना ला नों बबे जायगायाव दङ नोंनि एड्रेस नङा होमबा माखासे डकुमेन्टस नङा होमबा स' बे रिकुवार खालामगोन आरो नों बबे जायगायाव दं बेखौ रिकुवार खालामनायनि गेजेराव नोंथांमोना बेखौ साबमिट खालामगोन जेसेबांखिनि बेयाव रिकुवारमेन्ट दं आरो मिथिबायना नोंथांमोना कल खालामबानो बेवहाय मोनगोन आरो नाम्बार स' बे नाम्बारा जाबाय 9615471547 आरो खेबसेबाव मोनबावनि आं भिडिअखौ एडिट खालामना होदों नालाय स' नाम्बारखौ नट डाउन लाबानो जाबाय 9615471547 बेयावनो कल खालाम आरो बिनि गेजेराव नोंथांमोना बिथांमोननिफ्राय रिप्लाइ मोनगोन मेसेज आरो बे मेसेज रिप्लाइ लिंक मोननायाव क्लिक खालामनानै नोंथांनि डिटेल्स आरो मा नागिरदों मा बिदों बेखौ फिल खालामनानै साबमिट खालामबानो जाबाय आरो नोंथांमोनखौ 48 आवार्सनि गेजेराव कल खालामगोन होनना बुंदों आरो नोंथांमोनखौ डिसिआ इनकुइरि खालामनानै भेरिफाइ खालामनाय जागोन मिथिबायना बिनि गेजेरावहाय बिसोर बेंक एकाउन्ट लानाय हिसाबै मोजां खोथाया बेनोखि नोंथांमोना एसे एनै रां हरगोन बायदि मोनदां बेबायदि आं सानदों आरो ना मानोथो एकाउन्ट नाम्बार लालायदों नङा होमबा आरो बिनि गेजेराव माखासे नोंथांमोनखौ जुगाजुग खालामनोबो फैनाय बेयाव आसामावथ' फैनो नागिरदों ना खायसे नङा होमबा बेयाव सोंनाय जागोन नोंथाङा फैगोन नामा आसामाव फैनो गोसो जागोन नामा फैनो गोसो जादों नामा स' बेफोर खोथा थागोन ना इनकुइरि स' बेफोर गासिबो डिटेल्स मोजां आइडिया बिराद मोजां आइडिया थेंक इउ स' माच हिमन्त बिश्व शर्मा सारा बिराद मोजां खामानि मावगासिनो दं फुरा
फास्ट एकदम स्पिड आरो मोनसे खोथा आउट अफ कान्ट्रि बाहेरायाव जायफोर मानसिफ्रा बेरायनो थांब्रबदोंमोन बाट फासिना थाहैबाय बेवहाय नङा होमबा जायफोर मानसिया फरायदों साख्रि मावदों बिसोरनि थाखाय नङा दे आउट अफ कान्ट्रियाव थांनाया जाय मानसिया बेरायनो थांदोंमोन जास्ट नेचारेल थांदोंमोन बाट बिथांमोना फैफिननो गोनांमोन डाइरेक्टलि स्टाक जाना थाहैबाय बिथांमोननि थाखाय 2000 आं बुंदोंना सिगाङावहाय मोनसे सारा मोनसे माबा मोनसे डनेट बा मोनसे फैसा हरगोन होननानै बुंदोंना सिगाङाव फार्स्ट इनस्टलमेन्ट 1000 हरबाय होनना बुंदों आरो दा 1000 इनस्टलमेन्ट आरो माने सेकेन्ड इनस्टलमेन्ट माने मोननै हिसाबै खेबनै हिसाबै हरदों आरो ना मिथिबायना स' बिनि गेजेराव 1000 हिसाबै जुदि आं जुदि सानोब्ला आं हिसाब खालामना खोन्थानि दानियाथ' इन्डियाननि डलाराथ' आरो बुंनो थाङोबा गोबां चेन्ज जाबाय थायो स' आं बेखौ एभारेज हमनि 74 दा 76 जाना दं दै बाट 74 खौ आं हमनानै होनि 1000 जायोब्ला 74 आव गासै बेसेबां जाखो होमबा 74,000 आनो नङा होमबा 74,000 आनो स' बिथांमोना मोनदों बेखौ आरो आसा खालामो बिथांमोना जायफोर मानसिफोरा फासिना दङ बिथांमोना मोजाङैनो दङ ओरैनोथ' 20 जनसोनि बारा माखासे सुबुंफोरखौ मोनदों बायदि आं बेखौ खोनादों आरो ना स' जानो हागौ नंगौ आरो बिनिबो बारा जानो हागौ आरो जायफोर मानसिफोरा जुदि फासिना बेफोरबायदि दंबा बिथांमोना डाइरेक्टलि टुइट खालामनो थिनदों बे फाइनेन्सनि माबायाव आसामनियाव आरो ना थेंक इउ आरो मोनसे जाबाय जोंनि आसामावहाय गासै 30 जन जाबाय मिथिबायना गासै 30 जन जाबाय ओमफ्राय बांसिनानो बे निजामुद्दिनजों लानानै रिलेटेड बे सुबुंफ्रा साग्लोबजानाय आरो माखासे एक्सट्रा नङाबा गासै टटेल 30 जन जाबाय दिनै सासे बारायबाय जोंनि भारत हादराव बारानिफ्राय बारा जालांगासिनो दं बिराद बिबाङा 9373 सुबुङा बे भाइरासजों साग्लोबजाबाय आरो बिनि गेजेराव रिमाइनिं दंबावो थालांनाय आरो बिनि गेजेराव बेयावनो थैनाय दंबावो आरो बिनाव रिकभारबो दङ स' टटेल दायो एक्टिभ दा साग्लोबजानानै दंगासिनो दं जायखौ ट्रिटमेन्ट खालामगासिनो दं बिसोर जाबाय 7933 आरो बिनि गेजेरावहाय गासै टटेल रिकभार होनना बुंदों दै 1105 सुबुंफ्रा रिकभार जाबाय बाट 7933 सुबुङा मा जाबाय माने बे भाइरासजों साग्लोबजानानै दङ गासै थैदों सुबुङा 335 सुबुङा माने थैबाय 35 सुबुङा 335 सुबुङा जोंनि भारतआव बे भाइरास जानानै साग्लोबजानानै थैबाय आरो बिनि गेजेरावहाय रिकभार जाबाय 1105 आरो बिनि गेजेराव गासै दासिमावहाय दङ दा साग्लोबजानानै दङ बे जाबाय 7933 आरो बिनि गेजेरावहाय गासै टटेल बेखौ मिलायनानै नायोब्ला 9373 स' दिल्लीया सेकेन्ड रेंकआव फैबाय इन्डियानि सुबुं हिसाबै नायोब्ला बांसिन जायोब्ला बाट महाराष्ट्रआनो गोबां सुबुङा बारायगासिनो दं बिरादनो माने एकदमबारे मा हिसाबै बिसोर लकडाउन जानायनि गेजेरावबो बारायदों माबा मोनसेथ' जाहोन दं नङा बारायदों टाउनाबो गिदिर जाहैबाय बे हिसाबै सोरखौ हमथ'नो हानो नङा होमबा महाराष्ट्र गासै 2064 जाबाय 2064 दिनै 82 सुबुं बारायनाय नुनो मोन्दों माबा महाराष्ट्रआव आरो बिनि गेजेराव दिल्लीया सेकेन्ड रेंकआव फैबाय 1154 जाबाय मिथिबायना बाप दाख्लैथ' माने दाख्लैहायबो सेकेन्ड रेंकआव खामोन नामाथाय बावबाय आङो बेखौ बाट दायो सेकेन्ड रेंकआव जाबाय ओमफ्राय बिनि गेजेराव तामिलनाडुआ थार्ड रेंकआव बे तामिलनाडुआ गासै 1075 सुबुं स' जोंनि फुरा भारतआव बुंनो थांब्ला फुरा भारतआव 18,64,555 होनना बुंदों दासिबांहाय आं दा भिडिअ रेकर्ड खालामदों दायो भिडिअ रेकर्ड खालामनाया जाबाय 5:20 PM अके 5:20 PM आरो बिनि गेजेराव थैबाय टटेल दायो 1,15,099 दायो दासिबांहाय किजान बारायगोनबो जानो हागौ आं भिडिअखौ जेब्ला आपल'ड खालामनानै नोंथांमोना नायगोन बे समाव बारायनोबो हागौ बाट आं जेब्लासिम भिडिअ रेकर्ड खालामगासिनो दं बे समाव 1,15,099 अके टटेल रिकभारा जादों 4,33,823 अके टटेल रिकभारा 4,33,823 गासै सुबुं थैबाय 1,15,099 आरो गासै बुहुमावनो साग्लोबजानानै दङ बे जाबाय 18,64,555 अके आरो बिनि गेजेराव दा अके बे माइनास प्लास थायो नालाय दा एक्टिभ साग्लोबजानानै दं दा सोलिबाय थानाया साग्लोबजानानै दङ 13,15,633 13,15,633 अके बेनि गेजेराव दायो इउएसएआनो फार्स्ट रेंकआव नोंथांमोना मिथिखागौ दं होननानै बे जाबाय इउएसएआव 5,60,433 जाना दं लोगोफोर आरो बिनि गेजेराव स्पेनाव जादों 1,69,496 आरो इटालियाव जादों 1,56,363 आरो चाइनायाव एसे खम नुदों बाट चाइनायाव दिनै एसे बुरजायानो बारायनाय बिदि जादों 108 सिम बारायदों मिटाराव खोन्थानाय मथे 108 चाइनायाव दिनै बारायदों
So thank you so much guys video नायनायनि थाखाय बेनो दिनैनि बेसिक इनफरमेशन आरो आं प्रमोद बर'नि सायाव मोनसे भिडिअ खालामदोंमोन ना इंटरव्यू पार्ट 2 सो बे भिडिअआ जागासिनो दङ नै आंना टेक्निकल प्रब्लेम थाखाय आं बे भिडिअखौ एडिट खालामनाया गोबां खस्थ' जागासिनो दङ आं बे टेक्निकल प्रब्लेमखौ आं नोंथांमोननोबो खोन्थानानै मा लाब नोंथांमोना बेखौ बुजिनाय नङा मानो होनोब्ला बे जाय सफ्टवेयर दं बेनि सायाव जों एडिट खालामो बे सफ्टवेयरा आपडेट जाबाय आपडेट बाट आंनि नैबे जाय लेपटप बेयाव जों बै सफ्टवेयरजों बारा कम्फर्टेबल जायासै मानो होनबा बै हाई डेभलप जाबाय सफ्टवेयरा बाट आंना सिगांनि फुराना लेपटप नालाय सो बे हिसाबै माने बैजों कम्फर्टेबल जायाखै माने सो थैंक यू सो मच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय थैंक यू सो मच नोंथाङा जुदि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला यू कैन लाइक अदरवाइज